देग्लायनि इलेक्शना जोबोद शान्तिपूर्ण भावे जानानै थांबाय मोजाङैनो आङो एसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों तो हाग्रामा महिलारी साराबो फोसावनानै होलांखादों साংबादिकफोरनि सिगाङाव एसे भिडिअ क्लिप्स लानानै फैगोन जोबोद मोजाङैनो जानानै थांबाय आरो एनडिए प्लास बिपिएफ 15टा तो बे 15टायावबो बिटिसिआव सेन्सुरि मारिनो थांगासिनो दङ एसे भिडिअ क्लिप्सखौ आङो होगोन आरो लोगोसे जोङो फिन जाथाय आरोबाव बेबायदिनो जानाय भिडिअ क्लिप्सफोर जोङो नुनो मोन्दों आरो जाथाय जाबावनाय जेरावनाखि क'क्राझारथिंजाय जोङो निउसफोर मोननो हागासिनो आरो गोबांथार भिडिअसफोर जोङो नुनो मोनगासिनो दङ सोरबाया बेबायदिनो इयारगानजों गावजानाय आरो सोरबाया बेबायदिनो गोबांथार गारि सारि माने बायदिसिना बुख्रेबजानाय जोङो भिडिअ क्लिप्सफोर नुनो मोनगासिनो दङ मैया बेलासियाव जि बिसारखथिया गोजोनै जोबखांनायनि उनाव बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों बिथांमोना गोबां माने बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आनसलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बाहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40 एबा 45टासो गारिया इलेक्शन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोन्दों बेखौ बुलांदों गासै खयथा गारि होनदों सरखार गैयिजोंनो बिदि बुखु जाबाय माथो बुंबावनो बर'नि गेजेरावनो बर'जों बर'नो जादों दस्राया नङा दा जोङो बारा बुंबाय थाला आरो सावरायबाय थानोबो सानाखै बयबो मिथिखानाय आरो जोङो नुखानाय जि जाथाया माने जानाङामोन बियो जानानै थांबाय तामुलपुरावबो जाबाय ओरै क'क्राझारावबो जाबाय ना तो बिटिसिआव पुरा गरम दा जेनो हक मोजाङै जानानै थांबाय आरो एबारावहाय बिपिएफआनो सेन्सुरि मारिनो थांगासिनो दङ आरोना तो आं एसे भिडिअ क्लिप्स होलांदिनि गोलाव खालामला रायजोफोर तो माथो बुंबावनो आरोना जाथायाथ' जानानै थांबाय दुखुनांथाव माथो बुंबावनो आरो जेन फैबाय थानाय दिनफ्राव बेबायदि जाया तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होलांदिनि आरोना খুব শান্তিপূৰ্ণভাৱে হৈ গৈছে ময়ো বিৰাট ভাল লাগিছে গোটেই অসমত এনেকুৱা চিৰিয়াছ ঘটনা হৈছে বুলি মই শুনা নাই অলপ চলপ ক'ৰবাত কাজিয়া হৈছে এইটো নো ডাউট হৈছে এণ্টায়াৰ আসাম যিখিনি ফলাফল আমাৰ এনডিএ ফালে বেছি আজিৰ দিনত 80+ আমি পাই আছোঁ বিজনেছটো 100% এইটো ক'বই নালাগে বিটিচি 15টাত আপুনি ক'বই নালাগে সুধিবই নালাগে সুইপ মাৰিছে আমি সেঞ্চুৰী